हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बड' टेक चेनेलाव। लोगोफोर नोंथांमोना फेसबुकखौ डिलिट खालामनो रोङाखैब्ला बे भिडिअखौ नायलां। बे फेसबुकखौ डिलिट खालामनाय आं नोंथांमोननो आदब दिन्थिना होगोन। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'डिंआ नोंथांमोननिसिम सौहैयो। लोगोफोर अब्ला जों भिडिअखौ जागायनोसै। फेसबुकखौ माबायदि डिलिट खालामो बेनि थाखाय नोंथांमोना गावनि फेसबुक एकाउन्टआव इन्टार जा। ओमफ्राय गोजौआव थ्रि डट दं, बे थ्रि डटआव थुना हो। ओमफ्राय लोगोफोर गाहायाव बोखोबो, लासैनो बोखोबोयै जों ओमफ्राय बेहाय नुनो मोनगोन। लोगोफोर भिडिअखौ ससेबो स्किप दा खालाम लोगोफोर। ओमफ्राय बेहाय लोगोफोर नोंथांमोना बेहाय हेल्प होननाय अपसन दं। बे हेल्पआव नोंथांमोना क्लिक खालामना होगोन। क्लिक खालामना होनाय लोगो लोगो जोंना बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैनानै नै बेहाय गोबां नों फेसबुकनिफ्राय हेल्प मोननो हागोन। नोंहा फेसबुकआव मा प्रब्लेम जादों, मा रिजन जादों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोननो हागोन। अब्ला लोगोफोर जों डिलिटखौ माबादि खालामो अब्ला नोंथांमोना बेहाय नैबेहाय लिरनाय गैयानो बेहाय डिलिट खालामनाय व्हाट इज द आनब्लकिं एन्ड हाउ डु आइ आनलक सामवान अन फेसबुक। नोंथांमोना बेहाय सोरबा मानसिनि फेसबुकखौ माबायदि ब्लक खालामनो हायो बेनि सोमोन्दै मिन्थिनो हागोन। आरो नोंथांमोना हाउ डु आइ शेयार फट'स अन फेसबुक, फेसबुकआव माबायदि शेयार खालामनो हागोन बेफोरबायदिनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि रोङा बेफोरखौ मिन्थिनो हागोन। लोगोफोर अब्ला नोंथांमोना ओमफ्राय अब्ला नोंथांमोना फेसबुकखौ माबायदि दानो बेहायथ' अपसन गैया। लोगोफोर नाय बेहाय गाहायाव नाय, बेहाय अपसन गैया फट' दाननाय। फेसबुकखौ दाननायनि जेबो अपसनानो गैया। ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना गोजौआव सार्च खालामनांगोन। बेहाय लिरना होदो, नोंथांमोना टाइपिं खालामना हो डिलिट फेसबुक एकाउन्ट होनना लिरना होनांगोन। डिलिट फेसबुक ओमफ्राय सार्च खालामना हो। ओमफ्राय नै बेहाय फैखाबाय लोगोफोर हाउ डु आइ पारमानेन्टलि डिलिट माय फेसबुक एकाउन्ट। बेहाय क्लिक खालामना होदो। क्लिक खालामना होनानै नै लोगोफोर हाउ डु आइ पारमानेन्टलि डिलिट माय फेसबुक एकाउन्ट बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिन्थिनो हागोन। व्हाट हेपेन्स इफ ए पारमानेन्टलि डिलिट माय फेसबुक एकाउन्ट। मानि थाखाय नों फेसबुकखौ दाननो नागिरदों बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना बेखौ फरायना ला। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय गाहायाव बोखोबोयै ओमफ्राय नैबेहाय नायदो हाउ डु आइ पारमानेन्टलि डिलिट माय फेसबुक एकाउन्ट बिफोर द डिलिटिं योर एकाउन्ट यू मे वान्ट टु लग इन एन्ड डाउनलड ए कपि योर इनफरमेसन। जुदि नोंथांनि फेसबुकआव माखासे गोनां इनफरमेसन एबा डाटाफोर दंब्ला नोंथाङा बेखौ सेभबो खालामनो हागोन। लोगोफोर आफ्टार योर एकाउन्ट हेज बीन डिलीट you would not be able to retrieve anything you have had to permanently delete your account. Log into your account and click here to review your options and start the deletion process. लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना डिलिट खालामनो थाखाय बेहाय थुना होनांगोन, क्लिक हियाराव थुना होनांगोन। लोगोफोर नाय नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायना लानानै नोंथांमोना डिलिट खालामनो लुबैदोंब्ला डिलिट खालामना ला। जेनेबा नोंथांनो मोननै मोनथाम फेसबुक दं अब्ला नोंथांमोना डिलिट खालामनो लुबैदोंब्ला मोनसे फेसबुक एकाउन्टखौ आं डिलिट खालामगोन अब्ला नोंथांमोना बेहाय क्लिक हियाराव थुदो to permanently delete your account, log into your account and click here. बे क्लिक हियाराव थुना होनांगोन लोगोफोर। बे क्लिक हियाराव थुना होदो। क्लिक हियाराव थुना होनानै जोंना बेबायदि इन्टारफेस फैबाय। लोगोफोर नैबे गोसोम जाना थानाया डिएक्टिभ डेट मिन्स डिएक्टिभनि ओंथिया जाबाय ओरैनो नों
आरो बेखौ एक्टिभ खालामफिननो हागोन। डिएक्टिभ माने बन्द खालामना दोनथ'नाय। डिएक्टिभेटिं or deleting your Facebook account माने डिएक्टिभेटिभखौ नांगौ ना नोंनो अराय समनि थाखाय डिलीट खालामनायखौ नांगौ। बेहाय माने मोननै अपसन दं। Deactivating your account can be the temporarily. Your profile will be disabled and your name and photos will be removed from most things you have shared. You will be able to continue using the messenger. लोगोफोर नोंथांमोना बेहाय फरायना लानानै नोंथांमोना माबे मोनसेखौ नोंनो गोनां जादों। बेहाय डिएक्टिभखौ नांगौना बेहाय डिएक्टिभेटिभखौ नांगौना नोंनो डिलीटखौ नांगौ। लोगोफोर डिलीटखौ खालामनोबा नोंथांमोना बे गोसोमखौ बे इनेबल टिप मार्कखौ नोंथांमोना बेहाय गाहायाव होनानै नोंथांमोना डिलीट खालामनो लुबैदोंब्ला कन्टिनिउआव थुना होनानै नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैफिनगोन। ओमफ्राय गाहायाव डिलीट दं, डिलीटआव थुना होदो। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय बे फेसबुकखौ डिलीट खालामनो नोंथाङा मोननो थाखाय पासवर्ड नांगोन। डेट मिन्स पासवर्डखौ होनो नोंथांमोना जेब्ला फेसबुक खुलिदोंमोन अब्ला बे फेसबुकआव पासवर्ड होदोंमोन। बे पासवर्डखौ नोंथांमोना बेहाय इन्टार खालामना हो। अब्लानो नोंथांमोना बेहाय इन्टार खालामनानै बेहाय कन्टिनिउआव क्लिक खालामनो होदो। डेट मिन्स आं बेहाय आंनि एकाउन्टखौ डिलीट खालामा। जास्ट नोंथांमोननो दिन्थिनो थाखायसो नाय बेहाय देखायदों द पासवर्ड you enter is incorrect. That means आं इन्टारखौनो खालामाखै बेहाय पासवर्डखौ। ओंखायनो लोगोफोर बेहाय पासवर्ड होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेहाय कन्टिनिउआव थुना होदो। लोगो लोगोनो नोंनि फेसबुक एकाउन्टआ डिलीट जाखागोन। लोगोफोर अब्ला बेयो जोबोद मोजां आदब। नोंथांमोना जुदि दासिमबो बेनि सोमोन्दै मिन्थियाखैमोनब्ला अब्ला बेनि थाखायथ' मोनसे लाइक जाखायो। लोगोफोर लाइक खालामना हो। नोंथांमोना जुदि लाइक खालामो अब्ला आं भिडिअ बानायनो जोबोद गोसो जायो, माने गोसोआव गोजोननाय फैयो। ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना लाइक खालामदो, हाजासे शेयार खालामदो। जाय बिथांमोना फेसबुकखौ दाननो लुबैदों आरो जाय बिथांमोना फेसबुकखौ दाननो रोंखायो बे भिडिअखौ दानाय नोंथांमोना गाज्रि कमेन्टबो दाहोखादो। ओंखायनो जाय बिथांमोना रोङो बिथांमोना दानायसै। गोजोननाय थाबाय। जै बर' हारिनि।